माइसुर पेलेसा ओरैबायदि जोंहाबनानै दङ बेनिफ्राय फट' लानांगौ आं मोनसे बै सिङाव नुहुरनाया बियो मन्दिरबो दं सिङावहाय हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो हेपि निउ इयार दा टाइमा जाबाय 11:30 जाबायथाय 2023 हाबसिगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो हेपि निउ इयार दा जोंनि रेस्टुरेन्टनि साखाथियाव पार्टि जागासिनो दङ बे पार्टिनि जाग्रा लोंग्राखौबो जोंनो बानायनानै हरदों ओमफ्राय आं दा दसे भिडिअ लाहैगोन बे पार्टियावहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा बिसिनि हेपि निउ इयार हाबनायनि पार्टि खालामनायाव आङो थांनानैहाय नायहैगोन एसे ओमफ्राय बिसिनि माबायदि गान खनदों दा बिसोरो रंजागासिनो दङ जोंथ' गैया खामानियाव बिजि दा जोङो रंजानो होनब्लाबो मोना ओमफ्राय गाबोनबोथ' 1 थारिखआवबोथ' जोंहा फुल बिजिखा निउ इयारनि मुङावहाय माला सुटि मोनगोन मिथिया ओरैनो बिनिबा नोंथांमोना नायलांबाय थादों बिसिनि पार्टि जानायखौ कपिराइटसो जागोन नामाथाय हिन्दी गान खननाय कानाडा खननाय खनगासिनो दङ आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै फिसानिफ्राय एरायबाय आङो
बेनो जाबाय जोंनि रेस्टुरेन्ट लाइटखौ नायदों माबायदि साजायदों रेस्टुरेन्ट गोदानजों बोसोर गोदानजों बे जाबाय जौ लोंग्रा दिनैहाय बन्द खालामजोबदों ओमफ्राय नैबेयाव मोननै दङ ओंखाम जाग्रा गारिया बुंजोबखायो ओमफ्राय बेरायनो फैग्रा ट्रेभेल खालामग्राफोर बास दोनबाय ओंखाम जाबाय बिराद बिजि जायो ओमफ्राय दङ जाहैबाय पान दखान भैया हैप्पी निउ इयार याव पान जानानै थांनोसै बोसोर गोदाननि गारनो सोंदोंमोन आं दिनैहाय बोसोर गोदान जाबावबायसो थाबायलांनोसै लामा लामा हैप्पी निउ इयार होनलांनोसै बोसोर गोदान हाबनायनि आइसक्रिमसो जाबायनो पार्टियाव थांखांनानै फैबाय आं नोंथांमोना नुखांबाय जानो हागौ माबायदि मोसादों कपिराइटसो जागोन ना मागोनथाय थेवबो होनायनायसै ओमफ्राय बेजों थांबाय जाहैबाय केरेला ओमफ्राय नैजों थांबाय जाहैबाय माइसुर बे मेन रडआवनो आरो दा ओरैबायदि साजायजोबदों नै ओंखाम जाग्रायानो बेयाव मोननै दंखायो बे न' सिङाव ओमफ्राय बैजों मोनसे बैजों जौ होयो ओमफ्राय पार्टिया हौरै टिबुनाव देन्जार गिदिर ओरैबायदि बिजि जाखायो बुंनानै फोजोब हाया मानसिबो गैया माबा गैया जोबोद खस्थ'यैसो मावगासिनो दं सानै ल'खा जों बर'आ थान्दुरि मास्टार ओमफ्राय आं मावबाय चाइनिसाव जा खस्थ'ना ओंखाम बायदिसिना जोबना होला हेपि निउ इयार थांलाय फैलाय होंगो दोंगो गारि लागाव 12था जानाय लोगो लोगो दुम दुम दाम दाम ओरैबो दुम हरैबो दुम वाव भेरि नाइस ओरै साबसिन होदों नै अ हेपि निउ इयार बे दंफां फांथेबायलै र' बैयाव थांग्रोनि माइसुर पेलेसा जोंहाबजोब्बाय हनै बुरियालै वाह थाङै थांलायबाय गोजाम बोसोरा फैयै सफैलायबाय गोदान बोसोरा Oh my God! एक्जिबिसनाव होखावबाय नै मावजियाबो निउ इयार होनलांबाय जोंखौ हेपि निउ इयार 12था जानाय लोगो लोगो नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरो गोजाम बोसोरनि बोराबलायनाय नांज्लायलायनायखौ ज्राब गारनानै गोदान बोसोरनि गोदान गोसो लानानै दावगालांनोसैलाय नैबे बोसोरावहाय बयबो मोजाङै मोजां नैबे फैबाय थानाय बोसोरखौबो बारग'होनो हाथोंसै निउ इयार हेपि निउ इयार माइसुरा जोंहाबजोब्बाय हनै माइसुर पेलेसा जोंहाबजोब्बाय दाव गोदान बोसोर हाबजेननायाव रावबो जौ लोंनाङालै रायजो राजा नोंथांमोन लोंबाबो बुलायलायनाङा औ फार्स्ट टाइमखौहाय मोजाङै मोजां गोथारै बारहोहर नाजावनानै ला वेलकाम खालाम फार्स्ट गोदान बोसोर हाबजेननाय दिनखौहाय गोथार गोसोयै नाजावनानै ला रावबो निसा नुसु दाबाहाय बेनो गुरुजोबनायसै माइसुरा हेपि निउ इयार गोदान बोसोर हाबनायजों लोगोसे ट्राफिक नै गारिफ्रा नायदो माइसुर पेलेसनि साखाथियावनो दा जोङो थांगासिनो दङ रुमावहाय हटेलनिफ्राय सुथि जानानै ओरैबायदि ट्राफिक जाबाय नै
दा दुम दाम गावनाय नुनाया नोंथांमोना दहाय बे माइसुर पेलेस सिङावसो गावदोंमोन आंलाय सानदों एगजिबिसन सिङावसो गावदों पेलेस सिङावसो आरो ओरैबायदि जोंफबजोबना दङ पेलेसा सिङाव हनै बै लाइट गोजा गोजा नुहुरनाया ओमफ्राय दा ट्राफिक जाजोब्बाय गारिया आगसि साइडजों ट्राफिक जाजोब्बाय बैयावहाय माबा खालामदोंलै दा बै माइसुर पेलेस गेटआवहाय बै जोंथि जोंथायावहाय ओंखायनो ट्राफिक जादों र' एसे बैयाव थांनानै नोंथांमोननो देखायनि बिसिनि बेयावनो हेपि निउ इयार खालामनोसै नै जोंनिफ्राय सौलाय बिलाय लानानैहाय हेपि निउ इयार लाइना जोंलै आंनिया ल' जाबाय गारिफ्रा ओरै नायदों नै गासिनो ट्राफिक जाजोब्बाय सौलायानो जोङाखिसै माथो मालायनिफ्राय लाथ'लायनायखायनो आं ओरैनिफ्राय लानोसै नै जोङाखिसै माथो हेपि निउ इयार मोनाबो जाहैबाय दा मोजांबो देखायनो हालाय नोंथांमोननो माइसुर पेलेसनि दुम दाम दामा जोबखांबाय हेपि निउ इयार मानिदों नै नोंबो हाबगोन सिङावहाय हेपि निउ इयार नायनो थाखाय फैखाबाय जोंहा हाबनो मोनासै जोंहा बे बेखौ लाना फैबाय जोंहा हेपि निउ इयारनि माथो खालामनो गैया हेपि निउ इयार हेपि निउ इयार नायदो माइसुर पेलेसा जोंजोब्बाय नै लोगोफोर होमब्लाबो नोंथांमोननो देखायनो होननानै फैनाय जाबाय दे माइसुर पेलेसखौ ओरैबायदि जोंजोब्बाय नै वा ओरैबायदि जोंजोब्बाय नै माइसुर पेलेसा फट' लानांगौलै मोनसे बैसिम थांथारगोन जों बैनिफ्राय थांनो मोननाय नङा दां समायना रमायना बा बेयावनो दहायनो दुम दाम होननाया माथो बन्द' खालामजोबदों नै लोगोफोर थांनो मोननाय नङा सिङावहाय नै ओरैबायदि जोंथि माथि जोंब्लाव माब्लाव जोंजोब्बाय नै माइसुर पेलेसा नायदो ओमफ्राय जों गेटआव सोनारनानै गालाला नायबाय थाबाय दासो जाम्बा बायदिनोहाय दासो फैनानै जों उनावसो मोनफैबायना ओरैबायदि माइसुरनि सिख्लाफ्रा मिथिबाय मा फोनना फैयोथाय खिफियो माबा खिब्रमना मोनामलायलाङो इसोर सेरजोंनो एरायनो हाया मा जाबावगोन खर'फ्रानो थिखोनो लांला मा बुंबावगोन लोगोफोर गोजा सिख्लाफोर गोजा हेपि निउ इयारनि थांसै खनसे स्राय देखायसावनोसै नायसारो लोगोफोर माइसुर पेलेसा ओरैबायदि जोंहाबनानै दङ बेनिफ्राय फट' लानांगौ आं मोनसे बै सिङाव नुहुरनाया बियो मन्दिरबो दं सिङावहाय मोनायाव ओरैबायदि समायना नुयो रिल्स बानायनोसो मोजांमोन हाबनानैहाय रावबो सिङाव हाबनो मोनाखै बिराद सुबुं अनजिमा दंफैयो नै बेयावहाय गारिफ्रानो ट्राफिक जालायबाय गारिफ्रानो ट्राफिक जाजोब्बाय नै माबा बिरहोगासिनो दं गोजौआव जोंबो जोंथि जोंथायाव फट' लाजागौमोन दा मेम्ब्रा जाथाब्लाबो गोदान बोसोरनि महर गोसा सिख्लाफोर ओंखारलै लोगोफोर नायबायथाय बिखाफ्राखौ मोसायलाय लाङो हेपि निउ इयारनि सिख्लाफोरसो नायबाय जाहैबाय जोङो माइसुर पेलेसाव बेनो मोखाङा आगर गोजा जों थांफिननायसै दायो रुमावहाय बैयावहाय एगजिबिसन दङमोन दा एगजिबिसना बन्द' जाबाय दा आं बाहेरायाव ओंखारजोब्बाय जोंबो नै सिख्लाफोरनि खिबु थांनाङासै लामाफ्रानो जायगा मोनलायलायनो बानोनो जुंका चिका बानायलांबाय दामनायफ्रा ओरैबो माइसुर पेलेसखौ नायनो थांलाय सिबा दाननाय बास'फिननो लामाखौ नै खुनुरोखोमसो मोनसिगोनदां सिख्लाफ्रा हेपि निउ इयार होनलांबा हनै बै गारिजों थब्ले ओंखारनानै ओरै थांबावगोनसो ओरै पार्किंसोलै पार्किंबाबो थांनांगौ गासिनो गारि पार्किं बियो
नोंथांमोननो आं मैया सानाव देखायनाया दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन बोसोर गोदाननि फार्स्ट भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो एसेनोसै गोजोननाय थाबाय जै बर' हारिनि आरोबाव खनसेबाव बयखौबो हेपि निउ इयार जाहाथे जोङो फैबाय थानाय बोसोरखौ मोजाङै मोजां बारहोहरनो हायो